नोंथांमोननि चेनेलनिसिम आंनिफ्राय गोजोननाय फोरमायबाय आरो साबायखर होबाय जे आङो दिनै सरुफोथार खाथिनि धनसिरि जिल्ला बड' साहित्य सभानि सिङाव थानाय थुरिबारि बाथौ मन्दिराव मोनसे फैगौ बर' थुनलाइ आफादनि 66थि जथुम्मा, बे जथुम्माखौ खुंनायनि बानजाय आफाद दादों। बेवहाय आं फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बानजाय आफाद दानाय जेबायदि बिबानफोर रानलायनाय बियो मोजाङै मोजां सायख'नानै थांबाय, जेराव 107 मोनना 107 बिधान सभा समस्ति सरुफोथार, बेनि MLA बिथां बिस्वजित खना बानजाय आफादनि आफादगिरि जानो हाबाय आरो BKWAC नि EM मानगोनां प्रदिप सरगियारिया गाहाय लिंथुमगिरि हिसाबै बिबानखौ मोनबाय। आं सानदों बे बेसेबा गोजान नागा रायजोनि सेराव थानाय बर'फोर जे खौसे दङ, बेखौ नुनानै आङो जोबोद माने गोजोननाय आरो गोग्गानाय मोनदों। मानो होनबा बिनि बर'फ्रा बै समाव आङो 1999 मायथाइयाव फैबा जेबायदि हालोदाव नुदोंमोन, दिनै बे हालोदा गैला, बिराद जौगाबाय। आरो जोंनि बर' हारिया मोनसे जायगायाव मालाय रायजोनि सेरावबाबो बयनिबो गेजेरावबो गोख्रोङै थांनानै दं, बे जोंनि थाखाय जोबोद देरगाथाव बाथ्रा। नाथाय बेखौ आङो खावलायगोन जे जोङो जोंनि राव थुनलाइ हारिमु लाखिनाय जेबो बिथिङाव रायजोनि खामानि मावनायाव माने मोदोमाव नांलायनाय जानांसिगौ। मोदोमाव नाङाबा जोङो जोंनि रावखौबो लाखिनो गोब्राब जागोन। आंहाबो बिबान दं हारिनि थाखाय मावनांगौ, बे होननाय बिबानखौ बयबो लाथों। जेराव आगोलाव बर' बिजोंनि फरायसालि दङमोन, बेखौ दा बायफिनलांनो नागिरदों। अथ'स' बर'फोरनि रांखान्थि हालोदा जौगादों, रोंनाय रानायबो जौगादों, जायगानि लामा सामानिफ्राय फारि लानानै न' बां बेफोरखौबो जौगानाय नुजोबदों बै समनि तुलनायाव। दासो मानो बर' बिजोङा मानो गैया जालांखो, बेखौ जोंहा सानलायनांगौ खोथा दं। जों बर' थुनलाइ आफादनि खामानिया बेनो, थांखिया बेनो जे जोंनि रावखौ जोङो रायज्लायनानैल' थाया, थुनलाइबो जोङो सोरजिनांगौ। बर' बिजों गैयाबा, बर' बिजों फरायाबा थुनलाइखौ सोर सिबिनो, सोर लिरनो, सोर फरायनो, बे गिदिर सोंलु। बेखायनो गावनि राव थुनलाइखौ लाखिनांगौनि थागिदायाव बयबो जेन मोदोमाव नांनानै खामानि मावो। फोरोंगिरिया फोरोंगिरिनि, फरायसाया फरायसानि, न'खरनि फिसा फिसौनि बिमा बिफाफ्रा बिमा बिफानि, आरो जों बर' साफ्रोम रायजोआ आबाद मावनानै जा, बिजनेस खालामनानै जा, मा लाइनाव दङ, बयबो राव थुनलाइ बर' हारि होननाय मोनसे मोदोमाव नांलायनानै बिबानखौ रुजुनलायगोन। बेखिनिखौनो आङो बे बुब्लियाव खावलायबाय।